गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरैयै खावलायबाय। दानिया भिडिअ लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौरां दङ क'क्राझार बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि खौरांगिरि मेल। सरकारा मानो जयन्त मुलुग बरुवा आसमिलनि बिल्डिंखौ होखाराखै? बर'फोरखौल' मानो होखारखो? सानसुमा खुंगुर बसुमतारीनि गोख्रों सोंलु। सरकारा ट्राइबेल सुबुं आरो गुवाहाटियाव थानाय बर'फोरखौ होखारनायनि सायाव बेरेखा बिबुंथि होदों। सरकारा थाबैनो फसंथान होफिननांगौ होनना सानसुमा खुंगुर बसुमतारीया गोख्रों दाबि दैखांदों। मैया मोनसे खौरां मेलाव सानसुमा खुंगुर बसुमतारी, दावराय देख्रेन नार्जारी, जनंला बसुमतारी बिथांमोना गुवाहाटियाव बर'फोरखौ सरकारा होस्रांनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। बिथांमोना बुंबावदों बिपिए इउपिफोर गोरोबना बिटिसिखौ सालायनांगौ, अब्लासो बर' हारिनि थाखाय गाहाम जागोन होनना बुंथियो। दानिया फैदों मोनसे खौराङाव बाखनायथाव खौरां। रिया ब्रह्मनि फिसाय मनरन्जन ब्रह्मनि बाखनायथाव हाबा। बर'फोरनि दुखुनि समाव गसंदों रिया ब्रह्म आरो फिसाय मनरन्जन बिथाङा। गुवाहाटि बर'बारि बाथौ मन्दिर कट ओनसोलनि बर'फोरा सरकारजों न' सिफाय जाना आलाय सिलाय जानांनाय बर'फोरनो रिया ब्रह्मनि फिसाय 1 लाख आरो रिया ब्रह्मआ गाव 10,000 रां अनसुंथाइ होदों। बिथांनि न'खरनिफ्राय गासै 1,10,000 रांनि अनसुंथाइ होनाय जायो। रिया ब्रह्मनि न'खर गिबि खेब नङा, सिगांनि समनिफ्रायनो गोबां दुखुथिया न'खरफोरनो बेबादि होबोदों बिथांनि न'खरा। सांग्रां जा हाग्रानि मैखुन जानायनिफ्राय क'क्राझार जिल्लानि फुकेराग्राम पुलिस थानानि सिङाव थानाय मनाकासा गामिनि 7 सुबुंफोरा मैखुन जानानै लोमजादों। दायो क'क्राझार आरएमबि सिभिल देहा फाहामसालियाव बिथांमोनखौ थिसननाय जादों। रायखांनो गोनांदि माखासे सान सिगां आसामावनो मैखुन जाना गोबां जिउ गोमादों। गुवाहाटियाव माखासे बर'नि न'खरफ्रा सरकारजों सिलिंखार खालामजानाय सासे दुखुथिया बर' बिमाया प्रमद बर'नियाव आखाइ खबजबनानै गाबै गाबै आर'ज गाबदों। आसाम सोरखार आरो भारत सोरखार सावरायलायनानै हानि जेंनाखौ बोस्रांनो खावलायदों। मेगनाव मोदै ज्राम ज्राम लानानै थारैनो दुखुनांथाव बर' हारिनि थाखाय। बर'नि सरकारि बिटिसि आरो बिकेडब्लिउएसनि खुंथाया बिनि सायाव मा राहा लामारो? नेना दङ होस्रांजानाय दुखुथिया बर' हारिया। दानिया फैदो जोबथा खौराङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आदब आरो गुनगोनां सोलोंथाइ मावथांखि 2020 बादि थोजासे फोरोंगिरि गैयै एबा सासेल' फोरोंगिरि थाखानाय बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोराव बेसेन नाङै फोरोंनाय होनाय हाबाफारिया बेखेवनायजों लोगोसे 18 मे बर' बिजों सानखौबो मैया 18 मे 2022 अक्ट' दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव उदालगुरि जिल्ला आरो खाग्राबारि दख'रा एबसुनि बानजायनायाव उदालगुरि जिल्लायाव गिबि खाग्राबारि दख'रानि 434 नं बाथाबारि गुदि फरायसालियाव मावफुंनाय जायो। मख'जाथावदि बेसेन नाङै फोरोंथाइ होनाय हाबाफारिखौ एबसुआ थांनानै 11 मे 2022 अक्ट' चिरां जिल्ला आरो 17 दुवार दख'रा एबसुनि हेफाजाबाव चिरां जिल्लानि नांदरबारि गुदि फरायसालियाव गिबि बेखेवनाय जादोंमोन। बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ गुनगोनां सोलोंथाइ होनायनि गोजौ सोलोंथाइ लाहोनायनि थांखि आरो नोजोरखौ बिथा खालामनानै बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोरखौ जेरैखायै जोथोन लानो थाखाय एबसुआ 2021 मायथाइयाव आजावनाय आदब आरो गुनगोनां सोलोंथाइ मावथांखिनि बायदि आसाम नाङैनो थोजासे एबा सासेल' फोरोंगिरि थाखानाय बर' गुदि फरायसालिफोराव बेसेन नाङै फोरोंथाइ होनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम नाङैनो 1,000 बर' गुदि फरायसालिफोरखौ बेसेन नाङै फोरोंथाइ हाबाफारिखौ थांखि लाबाय। दासिमनि भिडिअ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामबानो आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।